रिलाइभ निउज 24 नि स्टुडिय'आव दिनैनि रादाबखौ फरायदों आं करिश्माया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। महाराष्ट्रआव सा 10 जोनोम जागोदान गथ'साफोरा अर खामथारजादों। बारग'एनडिएफबिफोरा अनसुंथाइ मोनसिगोन। क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमा। बायलें बायलें नैथि खोन्दो मिउजिक भिडिअ'आ रिलिज जासिगोन। बाक्सानि भुटान चकियाव होंगो दोंगो दावबायारि। दानिया आबुं रादाब। महाराष्ट्रनि बान्द्रा जिल्लायाव जेनेरेल हस्पिटालाव दिनै मोनानि 2 रिंगायाव अर खामनायनि जाहोनाव सा 10 जोनोम जागोदान गथ'फोरा थैयो। बान्द्रानि कालेक्टर सन्दीप कादामा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला मोनानि 1:30 रिंगायाव जोनोम जाग्रा खथायाव अर खामदों। बे समावनो सानै नार्सआ खारबोनानै फायार ब्रिगेड खोन्थाहरदों। फायार ब्रिगेड फैनायनि सिगाङावनो सा 7 गथ'साफोरखौ रैखा खालामनो हायो। बान्द्रा जिल्लानि हेल्थ अफिसार डक्टर प्रशान्त युगआ फोरमायनाय बादिब्ला स्पेशेल निउ बर्न केयार इउनिटआव 36 बिसनाफोर दं। मैया सा 17 गोदानै जोनोम जानाय गथ'साफोरखौ दोनदोंमोन। जाथायनि उनावसो महाराष्ट्र रायजोनि गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरेआ देहा बिफाननि मन्थ्रि राजेश ट'पेजों जिल्लानि कालेक्टर जिल्ला पुलिस नायगिदिंगिरिनो नायगिदिंनो बिबान होयो। महाराष्ट्र रायजो सोरखारा थैजानाय नखरनो 5 लाख रांबो होनो फोसावो। जिउ गोमानाय गथ'साफोरखौ पस्टमर्टेम खालामालासेनो नखरनि मानसिफोरनो गथायनानै होयो। जाथायनि सायाव गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गथ' गोमाजानाय नखरनि थाखाय गोथौ दुखु मोननाय फोरमायो। नखर मन्थ्रि अमित शाहआ दुखु नांथाव जाथाय होननानै दुखु मोननाय फोरमायो। कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ दुखु मोननाय फोरमायनानै दुखु नांथाव जाथाय होननानैबो बुङो। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी मोनहा दिल्लीयाव थांनानै सावरायलायनायनि उनाव मैया गबिन्द बसुमतारीआ फोरमायदों जे एनडिएफबिनि गासै केडारफोरनो भारत सोरखारा 4 लाख राङै फिक्स डिप'जिटआव जमा होगोन। लोगोसेनो आसाम सोरखारा 2 लाख राङै केस होगोन होनना बुंदों। लोगोसेनो बर'नि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरनो 5 लाख रां होनो थिरांथा लाबाय होननानै मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि एनडिएफबिनि केडारफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि सोमोन्दैबो सावरायलायदों होनना बिथाङा बुंदों आरो कर्टजों 7 बोसोरनि खम जेलनि बिथोन होजानायफोरा लोगो लोगो उदां जागोन आरो 7 बोसोरनि बाराखौ आयेन बायदियै मोनसे थिरांथा लागोन होननानै बुंदों। बिटिआर सोरखारखौ लिगेल सेल दानानै सुस्रांनो थाखाय रायजो सोरखारा बिथोन होदों होननानैबो बुंदों। लोगोसेनो भुटानाव हमजानानै थानाय बिथांमोनखौ मिरु नखर बिफानआ थिरांथा लागोन होननानै बुंदों। क'क्राझार दख'रा बर' फरायसा आफादनि खुंगा 13थि 2 बोसोरारि जथुमाया मैया जोबनानै थांबाय। खनसुमा दैमारिनि मासि दैदेननायाव गेवलां मेल बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया फेंखा मुंनि लाइसिखौ बेखेवनानै होनायजों लोगोसे बिबुंथि लाखियो। बिथाङा गावनि बिबुंथियाव बिटिआरनि गोरोबथाखौ लानानै जेबो गोनो गोथो जानो नाङा होननानै गोरोबथायाव कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनेल सोदोबखौ गुवारै बेखेवनानै होयो। बे मेलाव क'क्राझार जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि खाम्फा बसुमतारी, बिटिसिनि सोलोंथाइ बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म, क'क्राझार जिल्लानि एबसुनि बारग' आफादगिरि प्रेमजित बसुमतारी मोना बाहागो लायो। बे जथुमायाव दख'रा आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै सादिन ब्रह्मखौ आफादगिरि आरो खोरोमदाव गयारीखौ गाहाय नेहाथारि बिबान होना गोदान मावफुं आफाद दानाय जायो। बायलें बायलें नैथि खोन्दो मिउजिक भिडिअ'खौ दिनै मोनाबिलिनि 8 रिंगायाव अरुणाचलनि नामसायाव रिलिज खालामगोन। बे एलबामखौ धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि एयार इन्टारटेनमेन्टआ बानायदों। बिथोन होदों बिरमल मोसाहारिया। फाव खालामदों प्रबिन मैथा बर', समायना स्वर्गियारी आरो बिरमल मोसाहारिया। मेथाइखौ सुजुदों प्रबिन मैथा बर', रोजाबदों प्रबिन आरो हिमा बर'आ। मिउजिकखौ होदों अमर बर'आ। केमेरा खेबदों खोरोम बर', देलाय होदों सुजुमा एडि बर'आ। बाक्सा जिल्लानि सा जोबथा सिमायाव मोनसे समायना जायगा भुटान चकि। बे जायगायाव भारत भुटाननि गेजेराव गोरोबलायनायनि थाखाय खालामनाय जायो भारत भुटान फ्रेन्डशिप मेला। नाथाय कर'ना बेरामनि थाखाय बे बोसोराव बेबादि मेलाखौ नुनो मोननाय नंला। अब्लाबो थांनाय डिसेम्बरनिफ्रायनो दासिमबो लावखार ओंखाम जानाय आरो बेरायनायनि गोबां मानसिफोर नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। नायबाय थानो हागोन रिलाइभ निउज 24।